खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनखौ धेमाजि जिल्लायाव दाफुंबाय धेमाजि जिल्ला आटसुनि आफादगिरि मिथुन गयारि बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेलफोरनि जि मोन्थाय बे मोन्थायनि सायाव नांनो थाखायनो बे आफादखौ दानाय जादों सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि आरो ट्राइबेलफोरनि हानि मोन्थाय बेनि सायाव रैखाथि होनो थाखायनो धेमाजि जिल्लायाव आटसु आफादखौ दाफुंनाय जादों होननानै फोरमायथि बिथाङा बिनि अनगायैबो दा सालायनाय बिजेपि सरकारा ट्राइबेलफोरखौ नासयदों बिटिआरआव गरखाफोरनो हानि मोन्थाय होदों बेनि अनगायैबो धेमाजि जिल्लायाव जिरायनाय केबिनेटआवबो मोननै ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ सरकारा बोखारनो नाजादों नाथाय बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा आरो बेनि थाखाय सोमावसारगोन होननानै बुंथि बिथां मिथुन गयारिया बिटिसिआव इउपिपिएल आरो बिजेपि जथाय सरकारानो थागोन होननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय बुंथिबाय थादों नाथाय गुबुन फारसेथिं इउपिपिएल आरो बिजेपिनि MCLAफोरा बिपिएफखौ मदद होनो थाखाय ओंखारदों होननानै खनले दाबि खालामदों बिपिएफ दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनि MLA दुर्गा दास बर' बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारिखौ मदद होनो थाखाय बे समाव 23निबो गोबां MCLAफोर दङ आरो हाग्रामा महिलारिखौ बिटिसिआव फिन सोरखार लाबोनो थाखाय MCLAफोरा सावरायदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखारखौ MCLAफोरा नागिरगोन होननानै सानाखैमोन नाथाय दा बेनि उल्थासो नुनो मोननाय जादों बिथांमोननि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायनि थाखायनो बेबायदि जानो मोनदों होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ बेनि अनगायैबो जायफोर MCLA बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ मदद खालामनायनि खोथा बुंथिदों बिथांमोनहा बिपिएफ दोलोनि MCLA नङा बेरेखा दोलोनि MCLAफोरानो बुंथिदों होननानै फोरमायथियो बिथां दुर्गा दास बर'आ बेनि अनगायैबो इयुनाव बिटिसिआव जौगानायनि खामानि मावलांनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिजों जयैनो थानांगोन बिटिसिआव अरायजोर नङै सोरखार आरो खामानि जायैखौ आसामनि गिबि मन्थ्रियाबो लुबैनाय नङा आरो गोजोनै खामानि मावलांनो थाखाय बिटिसिआव अरायजोर सोरखारनि गोनांथि बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रिया बिपिएफखौ मदद होगोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ गुबुन फारसेथिं बिटिसिआव सोरखार सोलाय सोल' जानायनि खौरांनि सायाव बिटिसिनि EM दावबायसा बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ मोन 12 बिजेपिआ मोन 9 आरो बिपिएफआ मोन 17 मासियाव देरहासारनो हादोंमोन नाथाय बिजेपिआ मोन 17 मासियाव देरहासारनो हानाय बिपिएफजों लोगो जायालासे इउपिपिएलजों लोगो जादों जायनाखि सोमावसारारि आफादफोरा बिटिआर गोरोबथा खालामनानै सोमावसारनायखौ फोजोबदों आरो बेखौ आबुं महर होनो थाखाय सोमावसारारि आफादफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों बेनिखायनो बिजेपि दोलोआ इउपिपिएल दोलोजों लोगो जादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो जाय समाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया फिन बिटिसिआव सोरखार दानायनि खोथा बुंथिदों नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनाव 13 MCLA दंसै सोरखार दानो थाखाय 9 MCLAनि गोनांथि दंबावो आरो बे 9 MCLAखौ बुथुमनाया गोरलै खोथा नङा होननानैबो बुंथिबावो EM दावबायसा बर' बिथाङा मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसाम पुलिसनो प्रेसिडेन्टस कालारखौ गथायदों आसाम पुलिसआ थांनाय 25 बोसोराव जि सिबिथाय होबोदों बेनि सायाव बिथा खालामनानैनो आसाम पुलिसनो प्रेसिडेन्टस कालार होनानै मान बावदों प्रेसिडेन्टस कालार फिरफिलायाव आसामनि मेपजों लोगोसे आसाम रायजोनि जिल्लाफोरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय 36 हाथरखिफोर दं आसामनि थसे गं थानाय गान्दा आरो आसाम पुलिसनि मट' दं प्रेसिडेन्टस कालारखौ आसाम पुलिसआ मोननो हानानै गासै भारतनि मादावनो आसामा 10थि बे प्रेसिडेन्टस कालारखौ मोननो हानाय रायजो जाबाय आसाम पुलिसनो अमित शाह बिथाङा प्रेसिडेन्टस कालारजों मान बावनाय बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लादोंमोन बेयाव बाहागो लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि आसामाव क्राइमखौ माब्लाबाबो जायगा होनाय जानाय नङा बेखौ आसाम पुलिसआ रोखा खालामबाय नाथाय बेजों लोगोसे जाहाथे रिक्सा सालायग्रा थेला बोग्रा आरो लेबार मावग्रा सुबुंफोरा जाहाथे आसाम पुलिसखौ लोगो बायदि साननो हायो आरो आसाम पुलिसआबो बिथांमोननि सायाव लावथि सिबनानै जाहाथे हाराहास्ति खालामा बेबायदि पुलिसखौसो आसामाव नांगौ बेनि अनगायैबो बिमा आरो बिनानावफोराबो जाहाथे हरनि समाव पुलिस थानायाव थांनो हायो बेबायदि थासारिखौ नांगौ होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दोलोनि मावथिफोर आरो प्रमद बर' बिथांमोननि गेजेराव फारागथिया बांगासिनो दङ बिटिसिआव बिजेपि इउपिपिएल आरो जेएसपि जयै सोरखार दानायनि उनाव बांसिन सुबिदाखौ एबसुनि मावथिफोरा मोनदों बे खोथाखौ बुंथिदों नब कुमार सरनियाया बिटिआर ओनसोलाव फिन राजखान्थिनि गुदुं बार बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासारनो हानायनि उनावबो बिपिएफ दोलोआ सोरखार दानो हायाखैमोन नाथाय दासिमबो जेननाय लायाखै बिपिएफ दोलोआ जायखिजाया राहाजों सोरखार दाफिननो नाजाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों
नब कुमार सरनिया बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि बिपिएफ दोलोआ जेबो कन्डिशन गैयालासे रायजो सभानि बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ मदद होदों। बेनि अनगायैबो एसेम्ब्लियावबो बिजेपिजों जयैनो खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो बिजेपिआ हाग्रामा महिलारिनि सायाव जि एसे एनै बोराबनाय दंमोन बेयो फ्राय जोब्बाय। गुबुन फारसेथिं बिटिसिआव बिजेपिनि ग्रासरुट लेभेलनि एबा गाहायनि मावथिफोरा दोलोजों गोजोननाय गैया। बिटिसिआव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जथाय सोरखार दाखांनायनि उनाव बांसिन सुबिदाखौ एबसुनि मावथिफोरासो लादों होननानै बुंथियो नब कुमार सरनियाया। बेनि अनगायैबो प्रमद बर' आरो इउपिपिएल दोलोनि ग्रासरुट लेभेलनि मावथिफोर एबा मददगिरिफोरनि गेजेरावबो फारागथिया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। प्रमद बर'आ गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनो बांसिन सम होनायनि थाखाय गाहायनि मावथिफोरनो सम होनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोननि गेजेराव फारागथिया बांगासिनो दं होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फैयोब्ला ओनसोलाव गोबां सोलायनाय फैगोनखौ रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन, नाथाय बेबायदि नुनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ मदद होनो नागिरफिनदों होननानै फोरमायथियो नब कुमार सरनियाया। बिटिआरनि एलपि इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ माब्ला थिसनगोन? माहारियारि आफादफोरा मेल मिथिं आरो आफादनि सिङावल' बर' राव गेवलांथों बुंबाय थाब्ला जानाय नङा। बे खोथाखौ बुंथिदों अल बिटिआर एलपि इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशना। बिटिआरआव एलपि इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननायखौ लानानै अल बिटिआर एलपि इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशना फिन खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोना फोरमायथिदों दि 2019 मायथाइनिफ्राय आसामाव खेबथामै फोरोंगिरिफोरनो थिसनलाय होबाय आरो फैगौ 14 मेआवबो 9,000 फोरोंगिरिफोरनो थिसनलाय होनो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलावबो थिसनलाय होबाय, नाथाय बिटिआरआव बिटिसि सोरखारा मानो थिसनलाय होआखै बेनि आन्दोआव मा दं होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। बिटिआरआव एलपि इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाय होयैखौ लानानै खनले मेम'रेन्डामबो गथायनाय जाबाय, नाथाय बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो फिननाय फैयाखै, जायनि थाखाय खनले खौरां बिजोंनि गेजेरजों बुंफैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो बेफोर जेंनानि सायाव माहारियारि आफादफोराबो खुगा बेखेवनांगौ। माहारियारि आफादफोरा मेल मिथिं आरो आफादफोरावल' बर' राव गेवलांथों बुंब्ला जानाय नङा, बेनि थाखाय खामानिबो मावनो नांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। जेनाखि प्रमद बर'आ सोलायनायनि स्ल'गानजों सोरखारखौ दादोंमोन, नाथाय बिथाङा मानो दासिमबो एलपि इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो मोनसेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै होननानै सोंथि खालामो आरो बासुगाव हायार सेकेन्डारि फरायसालियाव थाखो 6निफ्रायनो सानखान्थिनि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरा जि सोमावसारनाय हाबाफारि लादों बेयो बिटिसि सोरखारनि थाखायनो जोबोद लाजिथावना होननानै बुंथियो बिथांमोनहा। बिटिसिनि इएम दावबायसा बर' बिथाङा भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय 26 भिजिडिसिनि सिङाव 5,000निबो गोबां खाथिया न'नि सेंसन लेटार रानदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों दि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि समावनो जायफोरनिया थिंनि न' आरो गाहाय आरो इन्जुरा हानि बिथांमोननोबो PMAY बिथांखिनि गेजेरजों न' होनाय बायदि खाथिया न' होनो थाखाय PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय खावलायहरदोंमोन। बे लेखायैनो 26 भिजिडिसिनि सिङाव 5,000निबो गोबां खाथिया न'नि सेंसन जादों आरो मुलाम्फायारिफोरनो सेंसन लेटार राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों दावबायसा बर' बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि गरसेबो रां लायालासे अनसुंथाइखौ होनो थाखाय बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो जेरैबायदि रादाय होनाय जादोंमोन बेबायदियैनो गरसेबो रां लायालासे सेंसन लेटारखौ मुलाम्फायारिफोरनो राननानै होनाय जादों। खाथिया न'नि गोलावा 20 फुट आरो गुवारा 16 फुट होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो आसामाव बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल जथाय सोरखारा बोसोरसे आबुं जानायखौ लानानै मैया उदालगुरि जिल्लानि 32 नं भेरगाव बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा बाथौ आश्रम थानसालियाव गसाइनि सेराव आर'ज गाबदों। बे हाबाफारियावबो बाहागो लादों बिटिसिनि इएम दावबायसा बर' बिथाङा, जेराव बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोननिसिम हामलायनाय जासिहरदों। खाग्राबारि दख'रा बाथौ आश्रम थानसालियाव बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल जथाय सोरखारा 1 बोसोर आबुं सोरखार सालायनायखौ लानानै आर'ज गाबनायनि अनगायैबो इउपिपिएलनि गुबुन मावख'आवबो बाथि फोजोंदों, जेरै क'क्राझार जिल्ला इउपिपिएल मावख' आरो चिरां जिल्ला इउपिपिएल मावख'आवबो ममबाथि फोजोंदों। रायजो राजाफ्रा भट होनानै MLA देरहासार होनानै आसामाव सोरखारजों खामानि मावफानो खाबु होनायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों आरो आसामाव सोरखारजों थानो मोननायनि थाखायनो माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हादों, जेरै सेल्फ हेल्प ग्रुपनि लनाव रेहाय होनो हादों आरो माखासे खामानिफोरखौ मावनो हादों होननानै फोरमायथियो बिथाङा। पान्जाब पुलिसनि इन्टेलिजेन्स उइं अफिसाव बम बेरनाय जाथाय। पान्जाबनि महालियाव थानाय पान्जाब पुलिसनि इन्टेलिजेन्स उइं हेडक्वार्टार्सखौ थरसे रकेट प्रपेल ग्रेनेडजों गाग्लोबदों। बे जाथायजों इन्टेलिजेन्स उइं हेडक्वार्टार्सनि मोनसे फ्ल'रनि माखासे बाहागोआ थेर बेथेर जादों।
जाथायजों दासिमबो रावनिबो जिउ खहा जानाय आरो जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै। जाथायनि उनाव सिनियर पुलिस अफिसार आरो फरेन्सिक एक्सपार्टफ्रा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों। पान्जाब पुलिसआ दा 6 सुबुंफोरखौ बे जाथायजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव हमबाय। रिपर्टनि बायदिब्ला बे 6 सुबुंफोरा खालिस्तानी उदखारि हानजा जाय पाकिस्ताननि उदखारिफोरजों सोमोन्दो दङ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।